Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै मागो फोरबोनि 1 तारिख आरोना ओमफ्राय आं आइमोननावसो दंफैयो नालाय ओमफ्राय मागो फोरबोनि 1 खालार खालि माने रायजोनि मन्दिरावहाय थोगि लाङो आरो आरज जयो नालाय बेसोरना बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय जा हायो शेयार खालामनो होननानै मोननैसो नेमखान्थिफोरखौ शेयार खालामनो होननानै नोंथांमोनजों भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जा हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन लोगोफोर मोननैसो नेमखान्थि थायो नालाय बाथौ धोरोमावहाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरोना फैदो नै लोगोफोर लिबस्रां हुस्रां खालामनानै आलारि बाथि लगायबाय आरोना ओमफ्राय मन्दिराव लांनो प्रसाद होरि जगर खालामबाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै लोगोफोर मागो फोरबोनि 1 तारिखआव उन्दैया गेदेरखौ खुलुमबाय आरो मान होबाय ओमफ्राय गेदेरा उन्दैफोरनो बोर सारस्रिबाय आरोना गोदो गोदाय आबौ आबैफोरनिफ्रायनो नेमखान्थि दंखायोमोन नालाय बेखायनो दाबो जोंनाव दङ गारनो हाया नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं जा हायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन बैयो जोंहानि आबै आरोना जोंहा बाबानि बिमा बेयो आरो दादै जोंहा बाबानि फंबाय बेनिफ्राय खुलुमनाया जोंहानि आदा लोगोफोर जोंहानि आइया आबैखौहाय खुलुमबाय आरोना बेयो जोंहानि आइ नैबे आनैनि फिसाला आदा आरो बाजै नैबे आनैनि फिसौजो नै लोगोफोर नैबे जाबाय गोथैसि बावनायनि नेमखान्थि माने थैनाय सुबुंफोरनो बावनाय आरोना जा हायो न'खरनिफोरा बावो गाजि प्रसाद बायदिसिना मागो फोरबोआव फिथा सौराय बिदिनो बावो जौ सेरेब गोदो गोदायनिफ्रायनो आबैमोननिफ्रायनो बाथौ धोरोमावहाय नेमखान्थि दङ दाबो दङ आरोना ओमफ्राय बेखौनो नोंसोरनो आङो दिन्थिबाय आरोना नै जोंहा न'आव आदायाहाय गोथैसि बावनो नागिरदों आरोना न'खराव थैनाय सुबुंफोरनो जा गोदो थैलांबाय बिसोरनि मुङावहाय बोसोरफ्रोमबो बिदिनो फोरबोआवहाय बावनाय जायो आरोना लोगोफोर माने बिसोरनोबो बावहरनाय जायो न'खरावथ' जाखायोनोसै ओमफ्राय बिसोरनि मुङावबो बोसोरफ्रोमबो फोरबोआवहाय बावनाय जायो आरोना
itu sudah apa yang bunan sih? Sebelah sih, apa kali kok? Ambil kamu. Sebab melupa sih bah, sih, boleh lalang deh. Mutua. Lalang apa dah? Sokai berada, serap berada, pita saurai Bodo kasih kubu, kasih prasad. Deiber. Sebab leng baik di lengnya leng lagi. Ada kai tugas suna. लोगोफोर जों दायो मन्दिराव थांगासिनो आरोना गामिनि मन्दिराव औ फै गोदोनि आंनि गामि होनबाय जायगाफोरा सोलायजोब्बाय गामिफोरा दंग आनि दांदो फैदो आरोना हाबैदो बे आनै जोंहानि फैनाय गामिफोरा आलादा जाजोब्बाय सं फैथाराखैना बेलेग नुलायदो बैग्रि दंफां पटका गावनाया मोनामदो ज' आबैदो थाबाय लोगोफोर दासो गोदान मन्दिर लुबाय थादो आरोना गामियाव माने बोराय मन्दिर पुरनायानो दङ हानिसोमोन दायो नै मोजां लुदो पाक्कानि बानायां दे औ मन्दिरहाय मन्दिरा फिसासो आदाया जाबायना एबार बोसोरनिफ्राय नामा भिडिअ बानायदो दे जोबसिगोन ना लोगोफोर मन्दिर सिङाव फैबाय नखर लाबोयो गासैहाबो फैबाय थानसालिखौ जगलखौ खालामबाय आरोना गोदो नायनांगोना नोंसोरखौबो मवाबा नायनो लुबैबा मोजांबा नै खबरा मोजांबा खबर दे दा फैनो हाबा फैसिगोन बेनो जाबाय मागो दमासि मागो फोरबो दा बेयाव जोङो दिनै मैयानिफ्राय जोङो सोरबाबा दुब्लि बारियाव बेलागुर लुबाय खानाय लगायना होबाय प्रत्येक माबायानो गावबा गाव मोनसे ओंथि दं उद्देश्य दं बे उद्देश्यखौ लानानैसो मावनाय जायो हमनानै ला बे उद्देश्यआ जाबाय नोंथांमोना जायफोरा बिजाबफोर गेजेर गेजेर नायो नै लोगोफोर माइनाव खुन्दा लाबोबाय आरोना माइनाव खुन्दा थिखांनाय होनो माइनाव लाबोदो नै लोगोफोर थानसालिनिफ्राय नखरावहाय लांगोन आरोना माइनावखौ नायबानो जाबाय दा नायबानो जाबाय Kelvina mau lakukan ada? Sini tuh Kelvina sawa sedia nasa hai babu tambah foto gini kan geran sakit geran dan saudara lagi ya orang ada yang
लोगोफोर न'खराहाय माइनावखौ थिखांखांनायनि उनाव दौरि दौसिखौहाय खुलुमबाय आरोना। लोगोफोर न'खराहाय रायजोफोरनो साहा आरि लोंहोबाय आरोना, फिथा सौराय होबाय। लोगोफोर दायो न'आव फैबाय आरोना आङो। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर। बाय बाय।